फुङाव उथिबाय 5 AM 4 AM आव उथिनानै डाइरेक्ट मेकआप खालामनो जिरायबाय दा नोङो बिकिनि राउन्डबो दं बिकि स्विमसुट राउन्ड दं आङो एबार दख'नाखौनो गानगोन बिराद बे इन्डास्ट्रियाव दा थांनो माने बहुतानो थांगासिनो डाइरेक्ट फैसा होनानैबो नोंखौ देरहाहोगोन होननानै लिंहरनाय थाङो फैसा होनानै देरहागोन डेफिनेटलि जोंनि मानसिफ्रा एसे क्रिटिसाइज खालामो बेफोरखौ आङो अमा बेदरखौनो बुंगोन अमा बेदर आलु सिमाङाव आंनि नों मानो फैया खुलुमबाय बड' लाइभ 24 नि जर'खा मोगा-मोगियाव आं जनालि बसुमतारी दिनै जोंनि गेजेराव सासे जर'खा आलासि दंफैयो जोंनि दिनै जर'खा आलासियानो जाबाय मिस इउनिभार्स आसाम 2026 2026 पिंकि बसुमतारी पिंकि जोंनि स्टुडिय'आव नोंथांखौ बरायबाय पिंकि दा नोंथाङा साननैसो उनाव आसामखौ रिप्रेजेन्ट खालामगोन आरो बुंनो थाङोब्ला पिंकिया आसामनि फार्स्ट बर' सिख्ला जाय मिस इउनिभार्स आसाम जानो हादों आरो रिप्रेजेन्ट खालामनो थांगासिनो मारै मोनदों आरो प्रिपारेसना माबायदि सोलिगासिनो गिबियावनो गासैनिसिमबो खुलुमबाय प्रिपारेसनाथ' दा गोबाङै मोजाङैनो सोलिगासिनो दङ आंनि वार्क ट्रेनिंनिफ्राय लानानै आंनि कमिउनिकेसन स्किल्स आरो गासैबो जे पार्सनेलिटि डेभेलपमेन्ट आरो जोंनो जे रिप्रेजेन्ट खालामनायाव सासे रिप्रेजेन्टेटिभआव मा स्किल्स नांगौ बेफोरखौ सोलिगासिनो दङ पार्सनेल ट्रेनिं एबा पार्सनेल ग्रुमिं आरो पार्सनेलिटि डेभेलपमेन्टआव आङो बांसिन फकास खालामगासिनो दङ आरो लोगोसेनो जोंनि जे माखासे राउन्डसफोर थायो नेशनेल कस्टिउम लोगोसेनो जोंनि पार्सनेल इन्टारभिउ बेफोरनि थाखायबो आङो बिराद प्रिपेयार खालामगासिनो दङ बेथ' फार्स्ट टाइम नों माने नेसनेलि थांनानै रिप्रेजेन्ट खालामनो थांगासिनो माने मोनबेसे टाइटेल दं नोंनाव दाहासिम माने बेसे मा नों खालामखांखो गिबियावनो आङो मिस बड'लेण्ड खालामदोंमोन मिस बड'लेण्ड 2024 बेहाय आङो सेकेन्ड रानार आपनि टाइटेलखौ मोननो हादों आरो बेनि उनावनो आङो डाइरेक्ट एन्ट्रि मोनदोंमोन मेगा मिस नर्थ इस्ट 2025 आवहाय बेहायबो आसामखौ रिप्रेजेन्ट खालामदोंमोन जोंनिफ्राय गोबां कन्टेस्टेन्ट्सफोर थांदोंमोन बड'लेण्डनिफ्रायबो आरो आसामनिफ्रायबो लोगोसेनो बेनि उनाव थार्ड कम्पिटिसनानो जाहैबाय मिस इउनिभार्स आसाम स्टेट लेभेलनि पेजेन्ट ओमफ्राय बेहायनो मोनसे थांखि दंमोन जे बे टाइटेलखौ मोननो हानानै आसामखौनो आङो मिस इउनिभार्स इण्डियायाव रिप्रेजेन्ट खालामनो मोनगोन होननानै गोबाङैनो हेपि आरो गोजोननाय मोनदों जे आङो बे टाइटेलखौ मोननो हादों बे जे क्राउन होयो क्राउना गिलिर जाया नामा जायो गिलिर जायो थाबायनायाव प्रब्लेम जायोना थाबायनायावथ' एफा बिदि माबा जाया प्रब्लेम जाया आচ্ছা बेहाय सोंथि दं आंनि गेजेराव मोनसे माने हिल्सआ बिराद गोजौ जायो आथिंबो सायो खोमा हिल्सआ बेसे माने गोलाव जायो आरो बेसे गोबावसिम नोंसोर हिल गाननानै थानांगौ जायो बुंनो थाङोबाथ' जोंना आजिखालि बिराद एडभान्स जाबायना मोजां हिल्स मोनो पेजेन्टनि थाखाय बानायखानाय हिल्सबो मोनो जेब्ला आं फार्स्ट स्टार्ट खालामदोंमोन बे टाइमावथ' आं बिराद गियोमोन आरोना माबायदि गानगोन बिदि 6 इंच हिल्स आंथ' लाइक 4.5 इंचनिफ्रायसो स्टार्ट खालामदोंमोन लासैनो 5 लासैनो 6 आरो रिसेन्टलि एकदम बेहाय आङो 6.5 इंचनि हिलखौ गानदों आरो ना 6.5आथ' बिराद गोजौ बिराद गोजौ जायो लोगोसेनो जोङो ट्रेनिं सेसनाव हमना ला पार्सनेल ट्रेनिं लाहैयोबा क्लासा जागोन 2 PM 12 PM निफ्राय हरनि 12 AM सिम स' मोनसे आदत बानायना लानांगौ जायो आरो मोनसे हुदा बानायना लानांगौ जायो जे जोङो बे हिलावनो जोङो जे कम्फर्टेबलि जोङो थाबायनो हाथों आरो लोगोसेनो मोनसे खज्य' खालामना थानाय मोनसे पेशेन्स खालामना थानो हानाय बिदि हुदा खालामना लानांगौ जायो आरो बे 6 इंच हिलावनो मानोना दा जोङो जेब्ला नेशनेल लेभेलनि पेजेन्टआव थांगोन बेहाय जोङो मोजाङै उन्दुनो मोनाबो जानो हानाय मोजाङै जानो मोननोबो माने टाइम सम मोनाबो जानो हानाय बेहाय जोंना मा जायो ब्रेकफास्टआव थांबाबो लान्चआव थांबाबो नोङो हिलखौनो गाननानै थांनांगोन आरो ना फुल्लि ग्रुमड आरो हिलखौ बेखायनो एसे प्रब्लेम जायो खिन्थु लासैनो माने माबा लाङो आरो हुदा जालाङो
So बिदिब्ला नोङो माब्ला थांगोन माने रिप्रेजेन्ट खालामनो थाखाय? So एबार जोंना मिस इउनिभार्स इन्डियाया 35 daysनि pageant. So दाहाय जोंना एराइभेला 18 जागोन ओमफ्राय 19निफ्राय सेसिं सेरेमनिनिफ्राय स्टार्ट जानानै 23 आगस्टआव जोंना ग्रेन्ड फिनालेया शेड्युल जादों. So बेनो 35 daysनि एबार pageant आरो. नों बेसेबां कन्फिडेन्ट जे नों देरहाथारगोन एबा टप 5 सिम थांनो हागोन बिदि? बेनिथ' आंना गोबां सिमांमोन जे नट अनलि रिप्रेजेन्ट खालामनाय टाइटेलखौ मोननो हानाय मानोना जोंनि बर' हारिनिफ्राय एबा जोंनि आसामनिफ्राय रावबो मिस इउनिभार्स इन्डिया कम्पिटिसनाव प्लेसमेन्ट मोनाखै एबा टप 20आवबो थांनो मोनाखै ओमफ्राय लोगोसेनो टाइटेलखौबो मोननो हायाखै. स' आङो मोनसे होप दङ गावनि सायावनो मोनसे बिसास दङ जे आङो आंनि प्रिपेरेसनखौ मोजाङै खालामनानै आरो लोगोसेनो गासैबो जे बे ड्रिमा आंनिल' नङा आरोना बुंनो थाङोबा आंनि फेमिलिनि जोंनि कमिउनिटि मानसिफोरनि बेखौनो आङो लानानै गोबां सिमां नुहुरदों जे आसा खालामो कि आङो टप 5 आरो लोगोसेनो विनार टाइटेलखौ आङो मोननो हाथों होननानै. थ' बेहाय थांनानै नोंना थायो नेशनेल कस्टिउम राउन्डबो थायो आं जिमान मोनथियो आरो बे राउन्डआव नोङो माने माबायदि रिप्रेजेन्ट खालामनो सानदों जुदि नों खिन्थानो लुगैयोबा? एक्चुअलि बारा डिटेल्सआवथ' खोन्थाजानाय नङा मोनसे स्पेशल आरोना बियो बुंनो थाङोबा खिन्थु आङो एबार दख'नाखौनो गानगोन लोगोसेनो फिउजनबो थागोन जोंनि आसामनि गोबां ट्राइबेल मटिभ्स आरो लोगोसेनो आसामनि जे एलिमेन्ट्स दङ हेरिटेजनि एलिमेन्ट्स दङ बेफोरखौ जोङो मिक्स खालामनानै मोनसे स्पेशल कस्टिउम मोनसे डिजाइन खालामगासिनो दङ नोंथांमोना थाबैनो नुनो मोनगोन. बे कस्टिउमावथ' बिराद फैसा थांदों खोमा ने? बेसे थांखो? हमना ला जोंनि सायावबो डिपेन्ड जायो जों माबायदि जुदि सिम्पोलबो गाननोबाबो गानजायो खिन्थु आं जेब्ला मोजाङै रिप्रेजेन्ट खालामनो गोसो जादोंबा अभियासलि एसेबाबो गारखानांगोन नालाय फैसाखौ. स' दा माने नेशनेल कस्टिउमानो आंना बाजेटआ हाइसिन बाखि गाउन्सफोरखौ लानानै बेफोरथ' एसे खमावनो जायो नाथाय नेशनेल कस्टिउमनिया डिजाइनारा एसे बाजेटआ एसे दङ आरो मोजाङैनो बेखौथ' दा खोन्थाजानाय नङा बाजेटखौ बाट नोंथांमोना नुगोन मोजाङैनो. नों बेसे गस्ला लांगोन? नों थांगोन 35 डेजफोरथ' बहुत गस्ला लांफानांगोन आरो सिख्लाफोरा गस्ला माने सानसेयाव मोनबासो सोलायनांगोन खोमा ने? हमना ला 35 डेजनि पेजेन्टआव जोंना थागोन गाला डिनार थागोन ओमफ्राय लोगोसेनो रेड कार्पेट लुक थागोन. जोङो कम्पिटिसनाव थांनाय लोगो लोगोनो जोंना सेसिं सेरेमनि जायो. सेसिं सेरेमनियाव साप'ज हमना ला गाउन मोनसे लाबाय गाला डिनाराव गाउन गाला डिनाराबोथ' खेबसे खेबनै जागोन खेबसे खेबनै जानानै आरो सुफि नाइटबो जागोन होननाय खोनादों एज ए शेड्युलखौथ' दा जोङो प्रपारलि मोनथ'वाखै. लोगोसेनो जोंना ब्रेकफास्ट लुक डिनार लुक बेफोर हमै 35 डेजबाथाय बिराद जायो आरो. ब्रेकफास्ट आरो डिनार एक्सट्रा लुक थाबावगोन? साप'ज जोङो फुङाव उथिबाय 5 AM 4 AM आव उथिनानै डाइरेक्ट मेकआप खालामनो जिरायबाय फुल ग्रुम्ड विथ हिल्स विथ कस्टिउम जोङो ब्रेकफास्ट खालाम थांनांगोन. बेबो मोनसे बहुत खस्थ' मानोना फुंनिफ्राय ब्रेकफास्टनिफ्राय लानानै डिनारसिम नों ग्रुमानो थाबाय थानांगौ आरो हिल्सआव थानायखौ जों सिख्लाफ्रा मोनथियो आरो बिथाङा 6 inch गानो बेसे गोजौ नोंथांमोना सानना लानो हागोन. दा आं बेनि गेजेराव आरो मोनसे कुइसन सोंगोन नोंनिया माने दा नोङो बिकिनि राउन्डबो दं बिकि सुइम सुट राउन्ड दं आंबो नायदोंमोन एसे आङो हमवार्क खालामना फैदों आं एसे नायना फैदों माबायदि जायो बेनि थाखाय एसे लाजिनो ओंखारनाय बिदिफोर दं नामा जे समाजा मा बुंगोन बिदि? गिबियावनो जेब्ला आङो बेफोरनि बागै मिन्थिदोंमोन पेजेन्ट्रिनि बागै बेहाय बुंनो थाङोबा नेशनेल पेजेन्टआव थाखायो सुइम सुट राउन्ड एसे नार्भास जादोंमोन डेफिनेटलि जोंनि मानसिफ्रा एसे क्रिटिसाइज खालामो बेफोरखौ दासिमबो बारा बिदि एक्सेप्ट खालामाखै. स' जेब्ला आङो देरहाबाय बेनि उनाव सानबाय कि एबारथ' आङो मानाबो खालामनो हाला डेफिनेटलि गानखानांगोन आरो बे कम्पिटिसननि मोनसे पार्टसो आरो बेहाय माने जेबो लाजिनो गोनां खोथा गैया आरोना जुदि नों गावनि बडियाव कनफिडेन्ट बा एबा नोङो बे कम्पिटिसनाव मोजां खालामनो लुगैदोंबा नों डेफिनेटलि बेहायबो पार्ट लाखानांगोन नों बेखौ माने नेग्लेक्ट खालामनो हाया. स'
बिकिनि एबा स्विमसूट राउन्डआबो मोनसे बिराद इम्पर्टेन्ट मोनसे राउन्ड जायो आरो मिस इउनिभार्स इन्डिया आरो लोगोसेनो मिस इउनिभार्स कम्पिटिसनावबो स' बिकिनि राउन्ड होनोबा जोंनि मानसिफोराथ' आइ थिंक माने एसे क्रिटिसाइज खालामगोन होननानै बा जों बेखौबो एक्सेप्ट खालामनांगोन कि मोनसे इम्पर्टेन्ट राउन्ड जायो जोंनि थाखाय स' बे सिम्पलि बुंनो थाङोबा जोङो जोंनि बडि साइजआ जेरैबो जाया एसे थिनबाबो एसे मोदोम गिदिरबाबो जों गावनि मोदोमजों बेसे कम्फर्टेबल जों जोंनि मोदोमजों बेसे अनो जों जोंनि मोदोमखौ बेसे अनो बेसे कन्फिडेन्ट फिल खालामो बे मोनसे डिपेन्ड जायो बे राउन्डआव बेखौ जजेसफोरा नायो आरोना पिंकिया दा बेसे बैसोनि आं दाबो सोङाखै पिंकिखौ बेसे बैसोनि पिंकिया दासिम जेसेबां खोथा रायलायदों जों हांख्रेम जा बा मोदोम गिदिर जा नोंसोर माब्लाबाबो लाजिनाङा एथ' उन्दै बैसोआव एथ' गोनां बाथ्रा बुंनो हादों पिंकिया दा बेनिखायनो पिंकिया दा बेबायदि पजिसनाव दं जेराव आसामखौ रिप्रेजेन्ट खालामनो थांगासिनो दा पिंकिया एक्चुलि बेसेबां नोंनि एजआ अनेस्टलि आंनि एजआ जाबाय दा 20 नाथाय डकुमेन्ट्सनि हिसाबै आंना 21 जाना दङ बेनि साइडआवबो मोनसे स्ट'रि दङ एक्चुलि आं बेखौ खोन्थानो सानो जेब्ला आङो उन्दैमोन बे समाव माने आंना फादारा आंखौ जे स्कुलाव गाव सानना दङमोन बेहाय होनो गोसो दंमोन आरो बे टाइमाव आङो एडमिसन मोनाखैमोन माने आंनि उन्दै माने 5 months 4 months बिदिनि गेप थानायनि थाखाय आं एडमिसन मोनाखैमोन बे टाइमावनो बाबाया माने हाखु दाखुयै गोदान मोनसे बार्थ सार्टिफिकेट बानायनानै मोनसे आलादा मोनसे आरो मोननै जाना दं आरो नालाय बार्थ सार्टिफिकेटआ स' स्कुलाव इउज खालामबाय नालाय बे बार्थ सार्टिफिकेटखौ स' बेनो थालांबाय नालाय दा बेनि हिसाबै नायोबा आंना 21 डकुमेन्ट्सआव बाट रियेल एजआ 20 अके मा फरायगासिनो बा मा खालामगासिनो दा आङो दा सासे स्टुडेन्ट आङो दा प्रागज्यतिष कलेजाव फरायगासिनो दङ गुवाहाटीयाव बेचेलार्स डिग्री इन पलिटिकल साइन्स अनार्स आरो दाहाय आंना 6th सेमिस्टारनि एग्जामा कमप्लिट जाबाय एबारथ' जोंना एडुकेसनेल पलिसिया 4 years खालामना होबाय डिग्रीखौ स' गासिबो माने अपसन दङ जे 3 years फरायनानैबो गारनो हागोन होननानै नाथाय आङो 4 yearsखौ कन्टिनिउ खालामगोन सानदों आरो एबार थ' नोंथ' माने फेशन इन्डास्ट्रिजों दा कानेक्ट जाखाबाय थ' बेनि अनगायै नों मा जानो लुगैयो माने इयुनाव फेशन इन्डास्ट्रिनि साइडआवहाय आंना मोनसे थांखि दंबावो मोनसे गिदिर थांखि बेनो जाहैबाय सिभिल सार्भिस स' आफ्टार डिग्री आंना मोनसे थांखि दङ जे आङो कचिं लागोन होननानै कचिंनि उनाव आङो कम्पिटिटिभ एग्जामनि थाखाय ट्राइ खालामगोन आरो कम्पिटिटिभ एग्जामाव पार्सनेल राउन्ड मोनसे थायो इन्टारभिउ राउन्ड बेहायथ' अबभियासलि पास जाखागोन पिंकिया बिराद मोजां एन्सार्स होयो बिराद माने थटफुल बिराद सानै एन्सार होयो आरो एन्सार्सफ्रा बिराद मोजां जायो थ' जानो हाथों नोंनि सिमाङा नोंनि थांखिया जानो हाथों एकमप्लिस जानो हाथों ओमफ्रायो नोङो माब्लाबा बर' इन्डास्ट्रि एबा बबेनिफ्रायबा नोंखौ अफार होबा नों मावगोन ना मुभिफ्राव एक्चुवेलि आङो मावखागासिनो आंना गोदोबो मोननैसो बिदिनो प्रजेक्ट आङो एक्सेप्ट खालामदोंमोन एज ए चाइल्ड आर्टिस्ट आङो फैग्रोदोंमोन आरो बड' इन्डास्ट्रियाव मोनसे शर्ट फिल्ममोन बेहाय आङो पार्ट लादोंमोन क्लास 8आवहाय बेनि उनावनो आफ्टार क्लास 10 आङो बिदिनो अफार मोनगासिनो आरो मिउजिक भिडिअनि नाथाय आङो मोनथाम बिदिल' खालामदों आरो बांसिनानो आंना फकासआ स्टाडिसावसो दंमोन नालाय ओमफ्राय बारा बिदि एक्सेप्ट खालामनाय थाङासै इन फिउचार जुदि आङो चान्स मोनोबा डेफिनेटलि मावनो गोसो दं ने जों बेहाय नों दा पेजेन्ट श'सबो खालामो पेजेन्ट श'सआवथ' बिराद रेजिस्ट्रेसन फिसआ बुहुत बारा आं खोनादों आरो बे काइन्ड अफ स्केमबो जायो नों मा सानो बेखौ आंनि पार्सनेल लाइफआवथ' आङो बिदि इमान स्केमथ' आङो एक्सपिरियेन्स खालामाखै आंनि जिखुनु आङो जि श'स खालामदों बेनिफ्राय जेरावबो बिदि स्केम जाफेराखै आंजों माने जोङो मोनसे पेजेन्टआव पार्टिसिपेट खालामनायनि आगोलबो जों एसे नायग्रोनांगौ आरो ना माबायदि अर्गेनाइजेसन माबायदि पेजेन्ट माने मोजां नंगौना नङा स्केम खालामगोन नामा ना गोदोफोर खालामखांबाय बेफोरखौ नायनानैसो कम्पिट खालामनांगौ आंनिबा स' आं जिखुनु जि कम्पिट खालामदों कम्पिटिसन्सफोराव बेहाय स्टेट लेभेलनिफ्राय नङाबा रिजिनेल लेभेलनिफ्राय
मोनसे नर्थ इस्ट लेभेलाव खालामबाय डाइरेक्ट एन्ट्रि मोननाय ओमफ्राय स्टेट लेभेलनिफ्राय नेशनेल लेभेल थांनाय मोनसे पेजेन्ट खालामबाय स' बिदि टाइपनि जेनुइन पेजेन्ट श'सखौ खालामबाथाय स्केम जाया आरोना माने आजिखालि माने गोबां जानला मानला पेजेन्ट खुङो आरो मानसिफोरा डाइरेक्ट फैसा होनानैबो नोंखौ देरहाहोगोन होननानै लिंहरनाय थाङो आं आच्छा फैसा होनानै देरहागोन बिदिबो जायो आरोना आं हप खालामो जे जोंनि यांस्टार्सफोरा बेफोरखौ नायो जे बेफोराव थाङा बेफोर श'सखौ माने मोनसे स्केम होननानैनो बुंजायो दा पेजेन्ट्रियाव जोंना जेब्ला अडिशन्स जाखाङो नोङो सिलेक्ट जाखांबासो मोनसे प्रसेस थायो रेजिस्ट्रेसननि बे थाखायो बांसिनानो पेजेन्टफोराव जेनेबा दा आङो मिस इउनिभार्स इन्डियायाव थांगासिनो अडिशना फ्रि जायो जेब्ला नों सिलेक्ट जायो बेनि उनावसो जोङो मोनसे एमाउन्टआव रेजिस्ट्रेसन फिसखौ होनांगौ जायो आरो नाथाय सानना ला आङो मोनसे नेसनेल पेजेन्ट खालामगासिनो बेहायनो आङो सिलेक्ट जादों बाट बेनि फिसआ अनलि 3,000 ओमफ्राय जोंनि रिजनेल श'सफोरानो 5,000 10,000 जुदि लायोबा स' बेथ' मोनसे रिजनलेस एमाउन्ट जाहैबाय आरो This big kind of scam ने बयबो सांग्राङै था पिंकिया दा खिन्था पिंकिया दा एक्सपिरियन्स दङ थ' पिंकिनि माने हबिसा मा ओरैनो आंनि हबिसाथ' गोबां दङ उन्दैनिफ्रायनो डान्स मिउजिक आरो लोगोसेनो आर्टआव आं बिराद इन्टारेस्टेड उन्दैनिफ्रायनो डान्स खालामबोबाय मडार्न सं जा हिप हप जा ओमफ्राय कथक लोगोसेनो मिउजिक क्लासबो लादोंमोन आं उन्दैयाव भकेल्स मिउजिक क्लासिकेल मिउजिक ओमफ्राय लोगोसेनो आङो आर्टनि डिप्ल'मा दङ 10 years डिप्ल'मा बिनो गोबां बिदि हबिस दङ आरोना आंना पिंकिया बिराद टेलेन्टेड ना एथ' मा रोङो डान्स जा मिउजिक जा आर्ट मिउजिकजों आं मोनसे बुस्थु गोसोआव फैदों दा पिंकिनि बिदाया हिमालया बसुमतारी थ' आं बेनि फेन हा नोंनि बिदानो खिन्थाबानो जाबाय आरो थाबैनो आं हिमालयखौबो लेंहरगोन बे जोंनि स्टुडिअ'आव पिंकिया मेथाइ खननाया बेसेबां माने गोसो दङ एबा खनो नोङो मेथाइखौथ' दा आङो बुंनो थाङोबा खननाया जाया बारा बांद्राय जाया उन्दैयाव जेब्ला क्लास लादोंमोन बेहाय बिराद गोसो दंमोन आरो जा बाबाया माने फादारा बिराद गोसो दंमोन आरो ना आंखौ मिउजिक लाइनाव थांजानो मिउजिक लाइनाव थांबाथाय सिंगार जानो हाबाथाय बिराद अनो मानसिफोरा अडियन्सफोरा बिराद मोजां मोनगोन नोंखौ होननानै नाथाय आङो पार्सनेलि बुंनो थाङोबा आंनाव इमान बिदि टेलेन्ट गैयामोन जानानै स' आङो बे लाइनाव साक्सेस जानो हायासै माने आङो इमान बिदि ट्राइबो खालामाखैमोन एज ए हबि आं खनोमोन आरो ओमफ्राय लोगोसेनो आदानि बागै बुंबाय नालाय आदायासो बांसिन इन्ट्रेस्टेड आरो ना मिउजिकआव आंनिफ्राय बांसिन दोंनैसो खननो हागोन ना रोजाबनो हागोन गोसोखाङो जायखिया रोजाबदे आं रोजाबफागोन ना बेहाय आरो दङ स्टुडिअ मेरला मानसि दं बयबो रोजाबफागोन दे मा गान खननो जादों आदानि गानखौनो खनसै खोमा जायो बेहाय बिनानावा बिदानि मेथाइनि प्रम'सन खालामगोन दा स' नोंथांमोना बे गानखौ खोनाखाबाय जानांगौ गोमोरहां स' बेखौनो दोंनैसो खननोसै खोमा आङो गोमोरहां नोंनि बे सावगारिया मानिबा गाबजों जाखांफिनबाय सिमाङाव आंनि नों मानो फैया आंबोथ' नोंनि सुथुर नङा खोनासंदो नोंबो सम दिहुनना हागोनब्ला नोङो सना वाव अमेजिं I'm sorry आदा आङो एसे मेसआप खालामबाय लिरिक्सखौ जेबो नङा बिनानावखौ माफि खालामखागोन निमाहा होखागोन नोङो दा नों गुवाहाटियाव थायो माने गोबाव जाबाय थानाया थांलाय फैलाय खालामो न'आवबो थायो ओमफ्राय पिजिआव थायो आं गुवाहाटियाव पिजिआव थायो ना बे न'नि ओंखाम ओंख्रि गोसोखाङो बिराद गोसोखाङो मा नोंनि फेभरेट डिशआ मा फेभरेट डिश होनोबा आंना औवा मेवाइ दाउ दा रेसिपिया मा संनो रोंना रोङा पिंकि बसुमतारिया आङो बुंनो थाङोबा संफेराखै अनला
अनला दाउजों औवा मेवाइ माया सङो नालाय बेखौनो जायो आरो नों ओरैनो सङो माने संनो आङो मोजां मोनो खिन्थु इमान बिदि कमप्लिकेटेड ओंख्रिफोरखौ संफेराखै माने जोंना माया मा जोंनाव बांसिन फकास खालामनो होयो जे फरायनाय मानाय सङाबाबो जागोन जों संगोन ओरैबायदि आरोना नोंनि एकदम फेभरेट माने गो टु गो डिश माने नों हायोब्ला बेखौनो बानायथारगोन बेखौनो संथारगोन मा सङो नों संब्ला बेखौ ओरैनो होनोबाथ' आङो अमा बेदरखौनो बुंगोन अमा बेदर अमा बेदर आलु अमा बेदर आलु फेभरेट नामा फेभरेट फेभरेटखा दा नों दासो बुंखांबाय जे नोंनि पेरेन्टसा बुहुत सापर्टिभ ना बिमा नोंसिनि आइयाबो बुहुत हेल्प खालामो संनो खावनोबो होबावासो माने स्टाडियावनो फकास खालामबाय था थ' बेसेबां सापर्टिभ नोंसिनि फादारानो जा मादारानो जा आं बुंनो थाङोबा आंनि पेरेन्टसानो आंनि बेकबन आंनि पेरेन्टसानो आंनि बिगेस्ट सापर्टार उन्दैनिफ्रायनो जेसेबांबो हायो आंना बाबाया आंखौ होबोबाय आं गावखौनो प्रिभिलेज सानो जे आंनि बिमा बिफाया आंखौ जि लामायाव थांनोबाबो सापर्ट खालामदों स्टाडिसाव गोबां पेरेन्टसानो जायोना नों फरायल' होननानै लाकिलि आंना पेरेन्टसा आंखौ बुजिदों जे आं माबा मोनसे खालामनो गोसो दङ आं गावबो बुंनाङा माने मालाबा जे आंनो बेखौ नांगौ बाबाया गावनो खालामो आरोना जेब्ला आङो डान्स खालामबाय डान्सआवबो आङो गोबां डान्स कम्पिटिसन्स खालामोमोन गोदो बेहायबो बाबाया आंखौ हरसिमबाबो कम्पिटिसनाथ' जायो बिदिनो फुजाफोराव जों दा मोनसे फिसा जायगानि मानसि नालाय आंनो बिदिनो डान्स कम्पिटिसन खालामोमोन फुजाफोराव जानाय फिसा फिनला बाबाया आंखौ बाइकजोंनो लाङोमोन बाइकजोंनो लाबोयो बिदिनो थाङो ओमफ्राय बिराद मोनसे आंनि सिङाव मोनसे माबा नुदोंमोन जां बिबो माने हागोन जां आंनि फिसाजोआ देनांफोर माबा मोनसे जानो हागोन जां डान्सनि थ्रु बे समाव आङो माने मडेलिं लाइनाव गैथ'वामोन डान्सार हिसाबै एकदम डान्स खालामो आरो बे टाइमावबो बाबाया बिराद सापर्ट खालामबाय डान्स स्कुल मिउजिक स्कुल आर्ट स्कुल गोबां सापर्टिभ दाबो आं बुंनो थाङोबा गोबां क्रिटिसिजम मोननाय जायो जोङो थ्रु ससियेल मिडिया मालाबा माबेबा निउसाव नुबा मालाबा माबा पस्टआव कमेन्ट नुबाथाय बुङो आरो ना कि नोंनि कमेन्टआव बिदि फैदोंना जेबो साननाङा बेफोरखौ नों माबाखा नोंलाय मानो साननांगौ बेफोरखौ बारा टेनसन लानाङा नों जि मावदों मावलांबाय था होननानै बे बिदि सोदोब बिदि लाइनखौ खोनाबाथाय मोनसे सुकुन फिल जायो आरो ना मोनसे कमफर्ट फिल खालामो जे दुनियाया जेखि जाया जि बुं नोंनि पेरेन्टसा नोंनि न'आ नोंनि न'नि मानसिफोरा नोंखौ सापर्ट खालामो नोंनि थाखाय मोनसे मोजां थिंकिं दङ बेनो आंनि थाखाय बहुत आरो सोर सोर दं न'आव जोंना बाबा दङ मा दङ आदा दं आरो नोंखौनो अनसिनो खोमा ने आदानिफ्राय आंथ' मिथिया बेखौ मालाबा बायसनेस थायोना बिदिनो दा गामिनि रायजोफोरा माबायदि नोंखौ सापर्ट खालामदों एबा बेनि सायावबो आङो बिराद मोनसे हेपि फिल खालामो जे आंनि गामिनि मानसिफ्रा बिराद सापर्टिभ जोंनि गामिया बुंनो थाङोबा जोंनि गामियाव बिराद टेलेन्टेड मानसिफोरबो दङ जाय कालचार लाइनाव इन्टारेस्टेड आरो कालचार लाइनखौ बुजियो आरो दा आङो पेजेन्ट्रि मडेलिं लाइनाव थांनायखौबो गोबाङानो सापर्ट खालामो जेबो गाज्रि होना माने आं दिनैसिम जेबो गाज्रि खोनाफेराखै गामिनि मानसिफोरखौ बुंनायखौ जेब्ला आङो मिस इउनिभार्स आसाम टाइटेलखौ देरहाना फैनायावबो गासैबो बाबाया जेब्ला हराव देरहादोंमोन फुङाव बुंनाय लोगो लोगो गासैबो रेडि जे वेलकाम खालामनांगौ वेलकाम खालामनांगौ बिराद मोजाङै खाम जथा सिफुं दामनानै बरायदों गोबां एक्साइटेडमोन बिसोरो ओमफ्राय खेबसे बुंनाय लोगो लोगोनो गासैबो ज' फैनानै आंखौ बरायबाय आरो खाम जथा सिफुं लानानै गासैबो आयं आबैबाबो बुरैबाबो बोरायबाबो गथ' उन्दैफोराबो फैदों गामिनि इभेन गामिनि खाथिनि गामिनिफोराबो फैदों आंखौ बांसिनानो सिनायजोबो आरो ना पिंकिया डान्स खालामो उन्दैयाव ओरैबाबो सिनायो आरो जे माबा मोनसे खालामगासिनो ओमफ्राय बेफोरखौ नुनानै बिराद गोजोननाय मोनो कमेन्ट्स बहुत गाज्रि हरो मानसिफोरा कमेन्ट्सनि माने जोंनि बेहाय मोनसे लाइन थायो बे लाइनखौ जोंनि समाजनिनो मानसिफोर जोंनि हारिनिनो मानसिफोरा लिमिट क्रस खालामो कमेन्टनि दारै कमेन्टआथ' जेनेबा पार्सनेल अपिनियनबाबो आं बेखौनो सानो जे मानसिया इमानबो हार्टलेस जानाङा जे नोंथाङा सोरखौबा बुलि खालामगोन ससियेल मिडियायाव आंनि पार्सनेल एक्सपिरियेन्सखौ बुंनो थाङोबा
आंनि 100%आवनो 90%आ खिन्थु आंना मोजां कमेन्ट्स फैयो 10%आ मोनसे हेट्रेड थायो बे पार्सनेल खोथा मानसिफोरनि बाट आङो बेखौनो बुंनो सानो जे गासैबो इन्डिभिजुवेला मोनसे थिंकिं थायो मोनसे ओपिनियन थायो बाट हार्टलेस जाद्रायनाङा आरोना नों जे सोरखौबा बुलि खालामनानै कमेन्ट सेक्सननि थ्रु एबा हेरेस खालामहरनाय मेसेजफोराव बेफोरखौ नोङो सानना नायनांगौ नोंनि अपोजिटआव जाय दङ बेहाय बेनि मेन्टेल हेल्थआव माबोरै इफेक्ट खालामगोन बेफोरखौ साननांगौ स' आं बेखौनो बुंनो सानो जे हेट्रेड कमेन्टखौ बांसिनानो नेग्लेक्ट खालामनांगौ स' आङो नेग्लेक्टखौनो खालामो इगनर खालामो आरो बेनि गेजेराव मोनसे खावलायनाय जोंनि नायगिरि बिथांमोननिसिम नोंथांमोना बहुत कमेन्ट्स गाज्रिबो हरो दा बे कमेन्ट्सआ आंनिबा माने सासे मानसिया सानै हयै कमेन्ट होनांगौ नोंथांमोना 3 सेकेन्ड 2 सेकेन्डआवनो कमेन्ट होनानै थाङो आरो नाथाय बे जायनाव नोंथांमोना कमेन्ट होलाङो बे मानसिनाव बहुत गाज्रि इम्पेक्ट मोनसे गोग्लैयो ना बे खर' मेलेमाव हाबनानै थायो आंखौ मानो बिदि बुंलांखो आंनि मा दायमोन बिदि मोनसे सानलाङो थ' बे नायगिरि बिथांमोनसिम मोनसे खावलायनाय मोनसे गुरै खावलायनाय जे कमेन्ट होनायनि सिगां नोंथांमोनाबो एसे साननांगौ मानोना बियो कनफिडेन्सआनो जा पार्सनेलिटियानो जा बेखौनो ल' खालामना गालाङो एक्जेक्टलि नोंथ' बहुत पस्ट होनो रोङो ना मोजां पस्ट माने नों मडेल एक्चुवेलि बिराद पस्ट आंनो मोननै मोनथामसो पस्ट फोरोंनो हागोन ना पस्ट येस दाथ' जिराय माबोरै बिदिनो होदो पस्ट जास्ट इमेजिन केमेरायाथ' जोंना नैसिम दं नालाय ओरै खालामजागोन अके हाउ इज इट ओरै अके ओमफ्राय ओरै खालामबाय ओरै नायबाय साइड प्रफाइल ओमफ्राय ओरै नायनानै स्माइल टु द केमेरा बेबो आरो मडेल्सफोरना हाथाया माने साफा जायो एक्चुवेलि बुंनो थाङोबा आंनि स्माइलानो बिगेस्ट इनसिकिउरिटिमोन मोनसे टाइमाव मानोना आंनि हाथाया बारा माबा नङा समान नङा एसे क्रकमोन आरोना बे टाइमाव बाट दा इमानबो माने एसे सिदायानो जाफ्रामबाय जेब्ला आङो इन्सटाग्रामाव नङाबा फेसबुकाव पस्ट खालामो पिक्चार मालाबाबो मिनियामोन आं स्माइलबो खालामामोन बाट दा आंना लासै लासैनो मोनसे कनफिडेन्स फैहांबाय गावनि स्माइलाव आं आजिखालि स्माइल खालामनानैबाबो पस्ट खालामनो हानाय बायदि कनफिडेन्स फैबाय आरो ससियेल मिडियायाव नोंथ' मेकआप इउज खालामबाय थानांगौबो जायो माबाफोर रेमेडिस दं नामा माने मोजां स्किननि थाखाय नों इउज खालामो मोजां स्किननि थाखाय आं मोनसे साजेसन होगोन जे फेसखौ आफ्टार मेकआप मोजाङै क्लिनजिं खालाम मोजाङै सु ओमफ्राय बेनि उनाव स्किन केयार नों जे प्रडाक्ट इउज खालामो बेफोरखौ लागाय ओमफ्राय बेनि उनाव दै लों बुरजा ओमफ्राय हायोबा अइल आरो सुगारखौ एसे खम खालाम बेनो आरो जोंनि बहुत आरोबाव फैगासिनो इयुननि उन्दै गथ'फ्रानो जा एबा जोंनि लाइमोनफ्रानो जा बिराद बे इन्डास्ट्रियाव दा थांनो माने बहुतानो थांगासिनो थ' बेफोरखौ माबायदि मेसेज हरगोन नोंसोर माबायदि प्रिपेरेसन खालामनांगौ मारै गावखौनो गाव ग्रुम खालामनांगौ गिबियावनो जुदि नायगिरि बिथांमोननिफ्राय सोरबा पेजेन्टआव इन्ट्रेस्ट दंबा एबा मडेलिंआव इन्ट्रेस्टेड दंबा आङो बेखौनो साजेस्ट खालामनो सानो जे नोङो जुदि खालामथारनो गोसोबा नोङो कनफिउस जानाङा जोंनि खाथि खालानो गोबां पेजेन्टस जायो एज एन एक्सपिरियेन्स नोङो बेहाय थांजेनना नायनो हायो गासैनोबोथ' पसिबल नङा जे डाइरेक्ट मोनसे कम्पिटिसन खालामबानो देरहाथारगोन होननानै स' नोङो स्टार्टिंखौ नोङो जिर'निफ्रायनो खालामनांगोन आंबो जिर'निफ्रायनो खालामदों जेब्ला आङो स्टार्ट खालामदों आं जेबोखौनो रोङामोन ना वाक खालामरोंगोन ना कनफिडेन्स दंमोन आं जेबो रोङामोन बाट आं बिराद गोसो जानानै आङो ससियेल मिडियायावनो गावनो सार्च खालामनानै बे अपरचुनिटिखौ गावनो लादों बेखौ मालाया होनो हाया गावनो ग्रेब खालामनांगोन बे अपरचुनिटिखौ स' जेब्ला नोंथांमोना मोनसे कम्पिटिसनाव थांगोन पेजेन्ट श'आव थांगोन नोंथांमोना बेखौ श'खौ फार्स्टआवनो स्टाडि खालाम जे जेन्युइन नंगौना नङा बेखौ आं फार्स्ट साजेस्ट खालामनो सानगोन ओमफ्राय बेनि उनाव गावनि पार्सनेलिटि गावनि कनफिडेन्स वाकफोराथ' उनाव नोङो सोलोंबाबो हायो ओमफ्राय जुदि इफ इउ आर एइमिं फर नेसनेल्स अर इन्टारनेसनेल जोङो जेरैखि जायाबाबो गावनि लकेल जायगानिफ्राय स्टार्ट खालामबाबो जों गोबां एक्सपिरियेन्स गेइन जायो स' बेखौ साननाङा जे उन्दैनिफ्राय स्टार्ट खालामबा माबा जागोन नामा होननानै डाइरेक्टलि जोङो गिदिराव मालाबा थांनो लुगैयोना मानसिफोरा
So बेखौ जेबो लाजिनो गोनां गैया लकेल श'सनिफ्रायबो स्टार्ट खालामबा गोबां एक्सपिरियेन्स मोनो गोबां सोलोंथाइ मोनो स' लकेल श'सफोरखौ स्टार्ट खालामजायो नोंथांमोना गावनि पर्टफलिय' बिल्डआप खालामनो हागोन इन्स्टाग्रामाव एसे एक्टिभ जा एज ए मडेल गावनि पर्टफलिय' गावनि मोजां मोजां पिक्चार्स आपल'ड खालाम ओमफ्राय लोगोसेनो जुदि पेजेन्ट लाइनाव गोबां इन्ट्रेस्ट दङबा खेबसे हारिबाबो गिभ आप खालामनाङा बे मोनसे जोंनि फिलिं जे जोङो देरहायाबानो जोङो गिभ आप खालामनाय बेखौ जोंनि गोसोनिफ्राय बोखारनानै जों गारनांगौ जोङो गावखौनो रिजिलियेन्ट बानायनांगौ जे जेनबाबो आं उथिफिननानै आरो कम्पिट खालामबावगोन बे मोनसे स्पिरिटखौ लानानै जोङो कम्पिट खालामनांगौ होमबानासो आइ बिलिभ होमबानासो जों मोनसे थांखियाव सहैनो हायो जेखौ नों मेनिफेस्ट खालामगासिनो गोबां समनिफ्राय आंबो गोबां 2-3 इयार्सनिफ्रायनो मेनिफेस्ट खालामगासिनोमोन आङो इण्डियाखौ नङाबा आंनि स्टेटखौ रिप्रेजेन्ट खालामगोन नेसनेलि इन्टारनेसनेलि ओमफ्राय दिनै बे मेनिफेस्टेसना जाफुंबाय अनलि बिकज अफ माइ हार्डवर्क आं जे हार्डवर्क खालामदोंमोन गिभ आप खालामाखै स' आं बेखौनो साजेस्ट खालामगोन जे गिभ आप खालामनाङा रिस्क ला हार्डवर्क खालाम आरो नोंनि खस्थ'नि फिननाया नोंनो मोनखागोन आरो नोङो दहाय स्टार्टिङावहाय मोनसे खोथा बुंदोंमोन जे फन हरनानै लेंहरनाय जायो श'नि थाखाय नोंनो जों फैसा होगोन एबा देरहा होगोन फैसा बिदि नों खिन्थानो बिदि नोंनाव मालाबाफोर फन फैखांबाय आंनावथ' फैफेराखै बुंनो थाङोबा आङो बारा श'सबो खालामखायाखै मोनसे रिजिनेल श' मोनसे नर्थ इस्ट लेभेलनि श' आरो दाख्लै स्टेट पेजेन्ट ओमफ्राय दा थांगोन नेसनेल स' बांसिनानो बिदिया जायो लकेल श'सफोराव जायो अर्गेनाइजेसनफोरा सोरबा सोरबि सिनायखानाय मानसिखौ जोंनि श'आव फै नोंनो मोजांखा नों देरहागोन बिदि बायदिबो जायो आरो इन केस माने जामारोआनो बुंनो थाङोबा गोबां नुबाय मानसिफोरखौ खोनाबायबो ससियेल मिडियाफोराव मानसिफोरा एवेरनेसबो होयो आंखौ बिदि स्केम खालामबाय आंखौ बिदि नुबाय थायो आरोना मानसिफोरा प्रमिस खालामो जे नोंखौ टप 20आव लांगोन नोंखौ टप 5आव लांगोन स' बेफोर मोनसे स्केम बेनिफ्राय गोजान थानो हाबा मोजां आरो जों सांग्रां जानांगौ जों थ' बयबो सांग्राङै थानांगोन पिंकिया जोंनो दासो खिन्थाबाय दा जोङो जोबथायाव मोनसे रेपिड फायार राउन्ड गेलेगोन माने आं कुइसन सोंगोन आं सोंथि सोंगोन आरो फिननायखौ एसे थाब होनलांबानो जाबाय अके नोंनि साबसिन ओंख्रि मेवाइ दाउ फेभरेट पर्सन बाबा जल्दी ओके फेभरेट पोस्ट This? Okay. Favorite actress or actor? अक्षय कुमार Favorite movie? गोबां दं आं मा एन्सार खालामनांगौ जायखिया मोनसे रिसेन्टलि मोनसे नायदोंमोन सर्वम माया Favorite song? About You by 1975 Okay. ओमफ्राय Western ना Indian? Indian No ना बाहेरायाव थानाय? No No माने फेभरेट एकदम न' मिलायनानै थानाय ज' हाबा माला जागोन पिंकिया आं दानो जाथ'आ गोबां टाइम दंबावो बहुद टाइम दं ने बहुद टाइम दंबावो दासो 20 years old लास्ट जोंनि नायगिरि बिथांमोननो मोनसे मेसेज दे नोंथांखौ सापर्ट हरनायनि मोनसे मेसेज हरनो हागोन गासिबो नायगिरि नोंथांमोन गोबां हप लानानै आङो नैबे सिमांखौ नुदोंमोन जे मिस इउनिभार्स आसाम जानानै जोंनि कमिउनिटि आरो जोंनि स्टेटखौ आं रिप्रेजेन्ट खालामगोन नेसनेल स्टेजाव मिस इउनिभार्स इण्डिया 2026आव थाबैनो जोंना डेट्सआ फैगासिनो दङ 18 जुलाइनिफ्राय आरो ग्रेन्ड फिनालेयानो जाहैबाय 23 आगस्टआव बेहाय गोबां सिमां लानानै जोंनि स्टेटखौ आं रिप्रेजेन्ट खालामनो थांगासिनो आसा खालामो नोंथांमोना आंनि जार्निखौ फल' खालामगोन होननायबा जोंनि ससियेल मिडियानि थ्रु नोंथांमोना आपडेट्स मोनबाय थागोन आंनि पस्टनि थ्रु जोंनि अर्गेनाइजेसननि पस्टनि थ्रु नोंथांमोना आपडेट्सखौ मोनबाय थागोन गोबांनो कम्पिटिसन दङ गोबां राउन्ड्स दङ बिथांमोनखौ नोंसोरो थ्रु अनलाइन पस्ट नोंथांमोना नुगोन आरो बेफोरखौ नायनानै जे आसा खालामो नोंथांमोना आंखौ सापर्ट खालामगोन होननानै ओमफ्राय सापर्टजों लोगोसेनो जोंना मोनसे भटिं सिस्टेमबो जागोन इन फिउचार आसा खालामो
आंखौ जेब्ला बे भटिं सिस्टेमनि लाइना खुलिगोन बेयाव नोंथांमोना आंखौ अननानै आंनो बोर साबस्रि हरगोन आरो लोगोसेनो भट होगोन होननानै बेनि थाखायथ' एसे टाइम दंबावो नाथाय बेनि आगोलबो आसा खालामो नोंथांमोना आंनो बोर साबस्रि हरगोन होननानै जे आं मोजाङै मोजां जोंनि स्टेटखौ रिप्रेजेन्ट खालामनो हाथों होननानै स' आइ होप नोंथांमोना आंखौ सापर्ट खालामगोन होननानै बिथाङानो जादों दिनै बड' लाइभ 24नि जर'खा मोगा मोगिनि जर'खा आलासि मिस इउनिभार्स आसाम 2026 पिंकि बसुमतारी जोबोर गोजोननाय थाबाय जों आसा खालामो जे पिंकि बसुमतारिया जोंनि आसामनि एबा जोंनि बड'लेण्डनि गोग्गानाय लाबोयो आरो देरहानानै फैथों आरो जों बयबो आसा खालामो हप खालामो प्रे खालामो जे नोंथाङा देरहाना फैथों आरो जोंनो नांगौ क्राउन जोंनो आसामसिम क्राउन नांथारगौ आरो पिंकि अल द बेस्ट आरो Thank you so जोबोर much. गोजोननाय थाबाय दिनै फैनायनि थाखाय बड' लाइभ 24नि जर'खा मोगा मोगियाव आं जनालि बसुमतारी गोजोन्थों